खुलुमबाय आं दोंनै गुसुं खन्थाइ फरायनो आवगायदों आंनि गिबि खन्थाइनि मुङा अननाय आरो मोजां मोननाय साहानिफ्राय खोल खोल बोहैनाय निजोराया जोंनि गामिनि फैलाव हायेनाव दिनै उसिफावनानै सोमखोर मिथिंगाखौ समायफ्लेहोबाय दाउसिन दाउलाफोरनि गाबनाय फुंबिलिनि गोजोन बुब्लियाव आंबो गोसोखांदों नैबे निजोराजोंनोथ' बोहैलांबाय सानथ्र'हायै अनजालु अनजालिनि हांमा हांसा गोरोबलांबाय उदांस्रिनि मेथाइ आरो बुंस'हायै बिब' बिनानावनि खाफालनि गाब आरोबाव नैबे निजोराजोंनोथ' खोमाना लाबाय आब्रुथिनि देरसिन बेसेन आं मा बुंनो बोरैहाय फोरमायनो नोंसोरबो हमदां हामारोब्ला दिनै नैबे गौरांनि बिखायाव गाबखांदों बबा बबि जानानै जोंखौ गल' नायहरदों जारिमिन जालांनाय अन्थाइ बालानि थुख्राफोरा आंनि अननाय आरो मोजां मोननायनि मोनफ्रोम हांखौ बिसोरनो फोरमायनो नाजादों नैबे दोंसे खन्थाइजों Here goes my another point. खन्थाइनि मुङा मेजेरनाय गोसो बिबाराव बिरबायोब्लानो सिखिरि होननानै आं बुंनो लाजियो गोसोनि हायनायाव जेब्ला पेग्लियो अब्लानो मोदोमनाय बिबारा गेवलां गेवथां बारफैयो गोजोन्थों साबायखर